Guys, नै आइफलियाव ओरैबायदि मानसि दारमासथिनि guys ओरैबायदि मानसि आइफलिया नै वाव फाइनालि आइफलियाव फैदों दै नोंथांमोना आइफलिया देखायगासिनो दे दारमासनि guys आइफवालि मोनालायबायलै नै guys आइफवालि निस्लावरा बा दारमासथिनि आइफवालि guys iPhone ini siapa nih wow guys iPhone oh guys nih selain apa selain apa guys nih kalau logoफोर single life हारसिं iPhone बेरायगासिनो खालि सिख्लाफोर नायदों आं मालायनि गार्लफ्रेन्ड बयफ्रेन्ड मा खालामबावनो लोगोफोर हारसिंलै